हेलौ लोगोफोर जोंहा माने रिल्स भिडिअ लाखांबाय आरोना दायो न' फारसे थांगासिनो नै जोंहा बैनायमोन ओमफ्राय गासिबो बैनाय जाजोबो आरो आं बिसोरखौ सासे सिस्टार दङ आं सिस्टारा नै दावगे सिस्टारा खारबोगासिनो सिस्टार हाय दिनै बिराद मोजां मोनदों गोसोखौ आरो नोंसोर माबायदि मोनखो फट'आ मोजां माने मोनैखाय गाज्रि मोनदों जाहैबाय आरोना आं मोजां मोनाखै ज' लोगोफोर ओमफ्राय बेकग्राउन्डखौ नायदो एसे बेनो लोगोफोरनो दैयाव नै दैया बेनो आरोना रौता दै बेनो लोगोफोर सोर फैनो नोंथांमोनहा खबर खालामदो वाव so beautiful wow नै लोगोफोर नै बेबो आरोना न' दङ ओरैजायबो वाव गय दंफां गोजा दङ आरोना गय दंफांलाय माबा जायखिजाया दंफां दंसोगारो आरोना बेफोराव लोगोफोरजों दायो फैयै जोङो गला मिलखौ मोनफैबाय आरोना फरेस्ट केम्पखौ मोनफैबाय आरो माने जोङो गला मिलाव मोनफैबाय दङ आरोना जोङो दायो नै वाव माने भिउखौ ओरैबायदि मोजां नुदों आरोना ओरै जोंहा सिस्टार दङ ओरै बैनायमोन दङ आरोना हयनि बैना लोगोफोर दायो आं इयाव बेरायगासिनो आरोना जोबोद मोजां बरियाखा माब्लानि दिनाव माने बेबायदि न' लुनो हाबावगोन आङो वाव स' बिउटिफुल नुखादों आरोना जायगाफोरखौहाय स' लोगोफोर नै जायगाफ्रा माबायदि नै गला मिलाव फैदोंमोन आरोना जोङो एकदम रौता दैयाव फैदोंमोन रौता दैयाव ओइनो गला मिला बैथिंजाय दङ वाव लोगोफोर नै माबायदि बिराद मोजां नै सानैया नै बारा नुवाखै ओके ओइ गाइस ओभार स्पिड थाङा दंदां नोंसोरो फै लालांबाय थागोन नों दायो बनाय दे फिदिंलाबाय आखाइफोरखौ फिदिंलाबाय इदि खालामनानै थाबायफिनब्रा जक्करसो नोंसोरना गाबाय नोंसोरो थांगासिनो बिसोरो सानैजों बिराद मोजां आरोना केप्टेन गोसोबायदि एक्टिं खालामदो मिउजिकसो बियो मोसायो ना मायो मोसा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा नों माबायदि मोनदों हाजो गाखोना नै जोंहा न'आ ओइ जोंहा न'आ सेरफां नुहुरनाया अबेनिफ्राय सेरफाङा बावबोलांबायसो आङो ओइ खैजासोमोन दा इमालायनिसोमोन दा वा नै दंफां फुलि गायजोबदों नै गासिबो